नंगौ थांनाय बोसोराव जोङो सामथाइबारि ब्रह्म मन्दिरनि नामाव खेलाखौ होनाय जादोंमोन आरो मोजाङै जालांदों। गोबाङानो प्राइज मोनदों। थिग बेबायदिनो এই बोसोरावबो दिनैनि दिनाव लटारिखौ खेला होनो थाखाय जोङो आखायाव लादों। दिनै अपेनिं खालामनाय जाबाय आरो खेलाखौ माने सन्देहआव थानाय नङा। खेलाया ओरैबायदि जागोन दैहुआव माने जमा दोननानै नाम्बारफोरखौ मेगन खाथेनानै माने खाना बायदि जानानै आरो माने खननाय जागोन गरफा गरफा आरो बेखौ मिलायनाय जागोन। मिलायनानै जायनियाव भाग्यआव जाखाङो बिथाङा मोनगोन। प्राइस हिसाबै मा दङ? प्राइस हिसाबै दङ आगोलनि बायदिनो आल्ट्राखौ लानाय जादों। फार्स्ट प्राइजआव आल्ट्रा, सेकेन्ड प्राइजआव यामा जेडार, थार्ड प्राइजआव प्रन्स सिगमा टाटा पान्च हर', फिफ्थआव टिभिएस बेखौ मा होनो एन्ट्र', ओमफ्राय मारुति आर्टिगा दं, बलेन' दं, पालसार दं, टाटा टियाग', अल्ट' केटेन, इ रिक्सा, बलेर', महिन्द्र स्करपिय' बेफोरनो प्राइसआ। दामि गासै 13टा दङ। बे टिकेटआवनो दङ नै बे 13टा प्राइस 13टा प्राइस बानायनाय जादों। टिकेटनि बेसेना 100 थाखा। जायनि भाग्यआव दङ 100 थाखाजोंनो माने लाख थाखानि गारि मोनगोन। बे खाफालनि खोथा जाबाय। बेसेबां माबायाव डेटआव द्र' डेटआ जाबाय 15 फेब्रुवारि जागोन। दा प्राइस हैनाय जानाया ओइदिनखालिनो खेलाखौ होनाय जागोन। काउन्टारावबो नोंथांमोननियाव फैनानै लाफैनो हागोन? काउन्टाराव फैनानै लाफैनो हागोन आरो खेला दिनखालि जुदि टिकेटआ थायोबा ओइदिनखालिबो मोनगोन। बिनि आगोलाव जुदि टिकेटआ जोबोबा अनलाइनावबो मोनगोन। अनलाइनावबो लानो हागोन। नाम्बार होनाय दंखायो। बे नाम्बारफ्राव जगाजग खालामनानै अनलाइनाव टिकेट लानो हागोन। रायजो राजाफोरखौ लानो थाखाय नोंथाङा माबाफोर खावलायनो गोसो नामा? रायजो राजाखौ खावलायनाया बेनो, जोङो बे बिजनेसनि नङा, मन्दिर बानायनायनि बे माने डनेसन हिसाबैसो 100 थाखाजोंनो जुदि डनेसन हिसाबै सोरबाया लायोबा भाग्यआबो मोजां जायोबा मोजां प्राइज मोनलांनो हागौ। बेखायनो खावलायनाया बेनो, खुनु सन्देह जानो नाङा। बे मन्दिर कनस्ट्राक्सन नामाव थांनाय बाराव होदों जोङो। थांनाय बाराव साक्सेस जादों। बे फैसाजों जोङो मन्दिरखौ बानायदों, खिन्थु लुफुंजोबनो हायाखै। माने 80% जादों। दाबो 20%आ जोंहा मन्दिरनि खामानि दंबावो। बेनिखायनो एबारबो मन्दिरनि नामैनो जाहाथे बे लटारि जिखिनि फैसा मोनो बेजोंनो जोङो मन्दिरखौ कमप्लिट खालामनो हायो। बिनि थाखाय आङो खावलायनाय थाबाय। बेसेबांसो सेबखांनाय जादों टिकेटखौ? गासै बेसेबांसो टिकेट बानायनाय जादों? टिकेटआ सिरियाल नाम्बार बेवहाय 1 लाखनिफ्राय 5 लाखसिम होदों। माने 5 लाखआनो आरो टिकेटआ हमना लादो 5,990,983 थारमाने 5 लाख खाथि जाहैबाय आरो बेयो टिकेटआ 5 लाख। थांनाय बोसोराव मोननायफोरनि थांनाय बाराव मोननायफोरनि मुंफ्रा आं गोसोआव गैयाबा बेवहायनो पिकचार दङ। पिकचार लानो हागोन। बेफोरनो जोब बेवहायनो होजोबनाय जोब आरो नै बेवहायनो दङ। बेवहायनो होजोबनो खानाय दङ। बेखौ नायनो हागोन। बेसोर गासिबो थांनाय बोसोराव खेलायाव मोननाय।